सफैबाय नै जा बेंगालरा नै मामियाबो ओमफ्राय आराम बुंनाय खावलाय आया खावलाया खालि सफैबाय आरो ना एकदम सिट गैया मा गैया वाइटिंआवसो आरोबा मानसिफोरनि सिट मोनलाबायनानै जि मोजां उन्दुबोनो मोनबाय नानिया। जोंहा हौवाफ्रा खस्थ' मोनबोबाय आरो गावस्रा बिमा फिसा उन्दुनो मोनबोदों। दा मोजाङैनो मोजां सफैबाय नै। सौफैनानै उन्दुबाय जोङो नै मामिजों आंजों उन्दुबाय आरो मेंबायना बिराद मेंबाय एसे माबाना रेस्टफोर लानानै दा उन्दुबाय आरो नै दसे ना मामि उन्दुदो दे आरामनो मेंबाय नागिरदों। दासो उन्दुदों गेलेबाय दसे जा गोबाव गेलेबाय बियो खारला खुरला गेलेबाय दासो उन्दुदों नै गोदो गोदो उन्दुथोंसै दसे उन्दुनायनि टाइम जाखाबायना उन्दुलांसिगोन बे आरामनो उन्दुथोंसै आरामनो उन्दुदो दे मोजांनो गुग्ला जानायजों माजों सानाय मोनो खोमा गुग्ला जादों नै बिदियावनो बेयावनो जादों गुग्लायाबो मोनगुलायबाय सेरनाबो होनो हाया आरो सेरना होनो हायोबा बिराद मोजां मोनसोमोन। बोरै जाखो गुग्लायानो गोदोनायावसो गुग्ला जाबाय आरो बे बिदियाव जादों आरो बिदियाव सेरनो मोना मोनबायमोन मोननायालाय सेरदोंबा मोजां जासिगोन। दे उन्दुदो जों सफैबाय दै लोगोफोर बेंगलराव। गुड नाइट मामियाबो गुड नाइट।